ट्रेन्डिं रायजोफोर ट्रेन्डिं जोंनि बर' समाजनि फाथैलाइ बिसिनाया ससियेल मिडियायाव ट्रेन्डिंसो सोलिगासिनो। ट्रेन्डिंसो जाबाय जोंनि बर' समाजनि फाथैलाइ बिसिनाया। मा साननानै मा मिजिं लानानै रायजो राजाफोरखौ साखि लानानै हाबाखौ जायो। जिउ जोबजासिम खैफोद आफोदाव गोग्लैब्ला बोखांलायनो हाथों नों दा नागार आं दा नागार जिउ मोननैजों दुखु खस्थ' रुजुनलायनानै रानलायनानै गोरोबलायनानै संसार जानोसो हाबाखौ जायो। दिनै नोंथांमोना जा थांखिखौ लादों जा लामाजों आगानखौ सुरदों बे गिदिर मोनसे गावनि लाइफजों लोगोसे रायजोनि समाजनिबो गुबुंलेसो हाद्रि सारफुंनाय बायदि मोनसे गुबुंलेसो रायजोफोर गावबा गावनि गंनै न'खरनि मान सन्मानखौथ' जाबायानो लोगोसेयैनो गामिनि समाजनिबो गिदिर मोनसे बदनाम आरोना बे रायजोफोर बेल' नङा ससियेल मिडियायाव दासान्दि ओरैबायदि नुनो मोनगासिनो माने गोदान हाबा जानायफोरानो फाथैलाइ बिसिगासिनो सोरबा बोसोरसे जानाय सोरबाथ' 6 मास गाहामावनो न'खर गारनानै खारनाय बेफोरबायदिनो गोबां भाइराल नुनो मोनगासिनो दासान्दि। थ' दिनैबो फेसबुकाव मोनसे भिडिअ'आ फाथैलाइ बिसिनाय भिडिअ'आ भाइराल जानायखौ नुनो मोनदों आपडेटखौ होगासिनो। दा बिथांमोननि गेजेराव मानो गोरोबलायनाय गैया जाहोना मा बेनि जाहोनखौ आं बुंनो सानाखै। दा बिथां सानैनि पार्सनेल मेटार सानैनि गेजेराव माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं गोरोन्थि बुजिलायनाय दं जिहेतु गंनै गामिनि रायजो राजाफ्रा ज' सावरायलायनानै बर' समाजनि नेमखान्थि बायदि फाथैलाइ बिसि होनानै सोमोन्दोखौ आलादा खालामनानै होबाय। दा नों आंहा रावबो मोनथिसेयावबो जों दिनै रायजो दाबनै रायजो मोननैखौ लानानै अदला मा होनोमोन अदला कलबारि आरो बे दैमुगुरिनि हौवासाया जाबाय अदला कलबारिनि आरो हिनजावसाया जाबाय नै जोंनि दैमुगुरिनि बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे मोनसा मोनसिनि थाखाय दिनैनिफ्राय सोमोन्दो बस'नो नागिरदों। रायजो मोननैखौबो लानानै जोङो साखि जानानै नै दिनै बिसिनि सोमोन्दोखौ बस'नो होनो नागिरदों। आफा बोराइ बाथौनि बोरजोंनो बिथांमोना जुलि जादोंमोन। नै दिनै आफा बोराइ बाथौनि साखि लानानै बिसिनि माने जुलिखौ दिनैनिफ्राय सोमोन्दोखौ बस'ना होनो नागिरदों जों रायजो दाबनैजों जाहाथे आफा बोराइ बाथौआ बिसिनि दायफोरखौ निमाहा होनानै फैगोन सानफोराव जाहाथे बिथांमोना माबा मोनसे आसा दङबा नों आफानि बोरजोंनो जाहाथे बिसिनि गासैनिबो गावबा गावनि साननाया जाफुङो बेखौनो जों दिनै रायजो मोननैया कामना खालामनानै बिसिनि नैबे सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै जाहाथे बेयाव दाबनैबो रायजोआ जेबो मोनसा मोनसि गैया बेखौनो जोङो दिनै माने थि खालामनानै बिथांमोननि सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै। नै दा मा खालामग्रोनांगोन सिन्दुरखौ आगसिखै हायो ना आगदाखै हायो खोमोरना होदो। जाबाय दे दा फाथैखौ सानैनि गेजेराव ओरै हमनांसिगोनब्रा नोंबो खावसे हम आंबो खावसे हमसै नङा गेजेरावनो हमो खोमा नों आगदाखै हमना जय जगन्नाथ बोराइ बाथौनि
साखि लाबाय आफा बोराइ बाथौनि बोर नङा आरो मोनफेरथाराखैलै इसोरफोर दा रोंनायनासो रोङैनासो खालामबाय आरो दा जाथों बेफोरबायदिहाय